जोंनि बे प्रेस मिट दिनै होनायनि थांखियानो जाहैबाय फैबाय थानाय जितु काउन्सिलनि इलेक्शननि थाखाय मुसलपुर समस्तियाव जि बिजाथिखौ दिनै टिकट घोषणा खालामबाय बे टिकटनि बेलायाव जोंनि बे इउपिपिएल दोलोनि पुराना वर्कारफोरा गोजोननाय गैया। बेनि थाखाय जों दिनैनि बे प्रेस मिटखौ होनाय जादों। जोंहा जायनि थांनाय जितु 5 बोसोराव जों पुराना वर्कारफोरा दा होनाय गोदानै बिजाथि होजानाय बिथां इएममोन बिथाङा दा बिथाङा जोंखौ जिबायदि अबस्था खालामबोबाय जों इमान खस्थ' सह्य खालामनानै जोङो बिथांखौ देरहाहोनायनि उनावबो जोंखौ बे 5 बोसोराव जेबो नायफिनाखिसै। जोंखौ जोगारनानै फारसेखै दोननानै गुबुन गोदान वर्कार लानानै बिथाङा बे 5 बोसोरखौ सलायबोबाय। बिनि थाखाय जोंहा गोजोननाय गैयिनि थाखाय दिनैनि बे प्रेस मिटखौ होनाय जादों। बे जाहोना जाहैबाय जों पुराना वर्कारफोरा बिथां खामानि मावनायखौ जुदि गोरोन्थि मावदोंब्ला बेखौ जों आसि दिन्थिना होनायनि थाखाय बेफोरखौ बिथाङा गाज्रि मोननाय लोगो लोगोनो बे वर्कारफोरखौ बिथाङा साइड खालामना दोनो। दोलोनि मावथिफोरनि बोसोन मथे बिथाङा दिनैसिम सोलिनायखौ जों दिनैसिम नुवाखै। बिनि थाखाय जोंहा गोजोननाय गैया। दा जोङो फैगौ इलेक्शनाव बिथाङा जुदि बिजाथि महरैनो बेवहाय गेलेगोन जेब्ला जोङो फैगौ जिखिनि सम दंबावो साननैसो समनि उनाव जोङो बेखिनि जोंनि वर्कारफोरा मोनसे थोंजों लामा नायनानै जों मोनसे डिसिसनाव फैगोन। हयथ' जोंनि बे वर्कार खिनिया जमा जानानै हयथ' इन्डिपेन्डेन्सबो होनो हागौ। नङाब्ला जोङो बबेबा दोलोखौ मोजां दोलो नायनानै जोङो बेखौ हयथ' सापर्ट। गिबियावनो मिडिया पार्सनखौ बरायबाय। दिनैनि मिडिया पार्सन प्रेस मिट लानायनि जाहोनानो जाहैबाय जोङो फैबाय थानाय बिटिसि इलेक्शननि जा माने फारिलाइ केन्डिडेटनि फारिलाइ बिखौ जोङो दाखालि बावै नुनानै जोङो ओरैबायदि जादों जाबायदि जोङो लुगैदोंमोन बिदि जोङो हयथ' केन्डिडेट मोननो हायासै। मोननो हायैनि जाहोनाय दिनै जोङो एक्स वार्कार जानानै जिहेतुके 5 बोसोर नासयजानानैबो जोङो इउपिपिएल दोलोखौ नागाराखै। थिग बिदिनो जोङो दिनै बिखौ माने सिलेक्सन खालामनायाव जोङो गोजोननाय गैया। गोजोननाय गैयैखायनो दिनै जों बे प्रेस मिटखौ लानाय जादों। बिनि गोजोननाय गैयैनि ओंथियानो जाहैबाय बिथाङा पार्टिनि वार्कारफोरनि बायदिहाय सोलिया, गावनि जिनि मयमतालिजों सोलियो। मानो होनोब्ला आं सानो आरो पार्सनेल सानो बिथाङा हयथ' फैसा रां रुफानि माबायावनो बिथाङा बिदिहाय पार्सनेल माबायाव सोलियो। रावनिबो माबाफोरखौ लाया, कमप्लेनफोरखौ होबाबो बिथाङा गनाया। दा बिनि थाखायनो जोङो लुगैयो फैगौ समफोराव जिहेतुके जोंहा बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ, बेयाव जुदि जोङो मोजां केन्डिडेट मोनाबा होमबानिया जोङो साननैसो उनाव आरो डिसिसन लाबावगोन। मानो होनबा जोङो मा खालामनो हायो जों नायनोसै। दङ, निस्सय दङ। दंनायखायनो दिनै बिदि जथुमनो नांगौ जाहैदो। मानो होनोब्ला बिनि मावनाय दांनायाव जोंहा वार्कारफोरा गोजोननाय गैया। खायनो दिनै जोङो बिदि मिडियानि सिगाङाव जोङो फकासाव फैनांदो। आरो लोगोसेनो जोङो मालाबानो जोङो मिडियायाव फैयो। मानो होनबा जोङो पार्टिनि सनमानखौ लाखिनानै फैथ'वाखैमोन। बेखायनो फैयाखैमोन, जों पार्टिनि सनमानखौ लाखिनो थाखाय फैयाखैमोन। आरो दिनै जों फैनांगौ बाध्य जादों। जिहेतुके लिस्टआव बिनि नामखौ जों नुबाय, जों मिडियायाव फैनांगौ जाहैबाय। फैबाय थानाय बिसायख'थियाव जुदि केन्डिडेटखौ जोंनो गोदानहाय सिलेक्सन खालामाबा जों हास्थायनाय बायदि जेरै जों गोदान केन्डिडेट लुगैदोंमोन बिदि जुदि गोदान केन्डिडेट होआबा जोङो फैगौ समाव इउपिपिएल दोलोनिफ्राय जों गानाया खास्तां। ओमफ्राय बे जों जेब्ला गावस्रागोन लोगोसे फैगौ एमएलए बिसायख'थियावबो जोंनिफ्राय जों गैयाबा
गोहोम गोलैगोन